खिन्थानाङा आइमोननो खिन्थाबासो पिस्तलजों गावगोन होनदों जोंफोरखौ नङाबा बिसोर जोंफोरखौ जेबो खालामनाय नङा दे नों सिरि थादो रामुरा रावनोबो खिन्थानाङा जागोन दे आबौ सिरि थादो नों रावनोबो खिन्थाया थैनोबो खिन्थानाङा दे नों रामुरा नङाबा जोंफोर सानैया बुथारजागोन गावथारजागोन ओमफ्राय जोंफोरनो सैमानो जाहोगोन नो जोंखौ आयंआ आं गिसोबाय आबौ गिनाङा दे जिखिजाया रावनोबो खिन्थायाबानो जाबाय रावनोबो खिन्थायाबा जोंफोरखौथ' बुथारानाङा जागोन दे जागोन आरो आइ आफामोननि सिगाङाव गाबना दिन्थिनाङा दे नङाबा आइमोना सोंगोन सिरि सिरि था नोङो आंबो गाबला जागोन दे गाबा गाबखानाङा बुंना दोनखाबाय आङो हाव फाफुरि दिनै मानो स्कुलाव थाङासै आयै दिनै स्कुलाव थांथ'ला दे आङो आया मानो आङो आगैखौबो लांफानो होदोंमोन दिनै आयौ बिदिबा मा जानो आं आगैखौबो लांफानो होबाय आगैयाबो 5 बोसोरानो जानोसै नै मास मोनसेल'सै 5 बोसोर जानो थांनांगौ दिनै लांफानो होबाय आङो मालाय फरायहोगौमोन ना अ आ क ख एबार होनांगोन बेखौबो आगैखौबो होथारनांगोन दा दिनै आङो अंगनबादियाव लांनो होबाय आयै दिनै थांथ'ला दे खर' सादों आयै आंना खर' आया माखौ खर' साखो नोंसोरलाय माथो दासो साहाजों फिथा जाबोदों खोमा मानसिया खर' सानाय मोनदों आं आयै दिनै थांथ'ला जों उन्दुनो ओंखारदों आंखौ मा हा मानो उन्दुनो ओंखारखो नोंहालाय आइ फुंनि 9 बाजियावनो उन्दुनो ओंखाराखै खर' सादों खर' आयै दिनै स्कुलाव थांथ'ला दे आंखौ थांबाय थानो होनांला आं खर' सादों होनदोंना आरो आगैयाबो दिनै थांखाया देहाय दे थांनांला दे थांनाङा गाबोनबोथ' आरो रबिबारानो जाबाय समबाराव खिन्थु थांनांगोन दे सानैबो थांनांगोन लामुरा आबा नोंबो थांनांगोन जागोन दे आयै आबा लामुरा नोंलाय माथो दहायनिफ्रायनो स्कुलाव थांगोन होननानै बुंबाय दङमोन दा आरो थांनोनो बाबाय आं थांबा थांगौमोन आगैयाबो दा आंना खर' साबायना उन्दुनो थांसै आं नोंबो मा जाबावनो गथ'फोरजोंबो दसेनो नै खर'आनो साब्रबबायनो स्कुलाव थांनोनो बाखादों खोमा बे फाफुरिया थांनो बानानैनो खर' सादों होनना बुंफ्लाबाय दे दिनैखिनिखौ थाथोसै दे माथो बुंबावनो ओरैनोबाथ' गथ'आ सुतिखौनो खालामनो नागिरा दिनैबा मानो बाखो ना जोदौस्रि आब'नि फिथाखौ जानानै बाबाय थाङो मोनथिला दे आरो दिनैलाय माथो हाथायलै फैसाबो थाइसेबो गैया माइखौनो मननैसो फाननानै हाथाय खालामना जानांसिगोनलै नङाबा जानाय नंला ए माथो आयंआ दङ आयं आयं ए माथो रानि मुखुरजि आयंसो आयं सबाय गैया ना मायो दङ खामानि मावगासिनो मानोमोन आयंलै आंहा हाथायाव थांनो लोगो गैया जादोंलै आं सबायखौ लांफानि दे बाप्रे हाथायावलाय मा लायनो थांनो नागिरदोंलै गस्ला गांसे नांगौ जादोंमोनलै आयं लांफानि दे जागोन दे बांद्राय गोबाव थानाङा आरो न'आवबो खामानि दङना बिमायाबो दिनै आथिं सानाय जादोंनो बारा गोबाव थाया आयं बिदिनो 1-2 घन्टासो थागोन दे थांबानो जाबाय सबाय ओंखामसो संबाय दङमोन बियो खोनायाखै खोमा सबाय नै रानि मुखुरजि आयंआ नोंखौ गाबज्रिगासिनो खोनायाखै नामा इयो नों गाबज्रिनायमोन रानि मुखुरजि आं खोनानानै थायाखैमोन गाबज्रिदोंथ' र' नों ओंखाम संबाय दङबा आङो ओंखाम संबाय दङ फै जिरायफै नाङा दे जिरायथ'ला थौ जोंना सबाय माबा हाथायाव थांनि हाथाय जानो नाङा दे जिरायथ'ला थौ जोंना सबाय हाथायाव थांनि हाथायाव आं थांनो बासोदोंलै रानि मुखुरजि माबा थौना आं आयंनाव सोंखादों दे माबा आंनियाव लोगोआनो गैया रावबो थौना नों थाङाबा सोर थांगोन दे आंजों माबा मानो बेफोरबायदि खालामो आंलाय माथो नोंजों थाङोहाय नों मिथिगौ ना आं बरावबो थांनोनो गोसो गैया आं मिथिगौ नों मानो गोसो गैया मानोना नोंनिया गोसोथोनाया थैबाय नाथाय नोङो बेफोरबायदि थाबाय थाबा जायाना नोङो एसे गिदिंथिंनांगोन बेरायनांगोन होमबासो नोंनि गोसोआ एसे मोजां मोनगोन दा नोङो न' सिङावनो हाबसोना थाबाय थाबा नोंना दुखुआसो बांद्राय जागोन नोङो बांद्रायसो गोसोखांबाय थागोन नोंनि बयफ्रेन्डखौ नों थांनोनो बासोदोंमोनलै खामानिफोरखौबो मावनोनो बासोयो आङो थेवब्लाबो उपाय गैयिनि थाखायसो मावदों बेबो दिनै आइनि आथिङा सानायखायसो मावदों आं नङाबाथ' खामानिखौनो मावथाराखैमोन
थौना दिनैखिनिखौ आरो नों बेफोरबायदि थाबाय थाबा बांद्राय दुखुसो मोनगोन होन्दोंना आङो बांद्राय गोसोखांगोन बेखौ बेनिखायनो थौ एसे बेरायहैनि 10थायाव थांगोन दे 10थायाव दा माबा जाबाय 8:30 जाबायानो माबा 10:30 थांबाबो जागोन दे ओंखार दे आं गाज्रि मोनगोन ओंखाराबा आरो आङो आयंनाव सोंखाबायानो दे जागोन दे नाथाय थाब फैगोन दे थाब फैयाबा माथो आरो थाब फैगोन नों टेनसन खालामनाङा नों फैनानै उन्दुफैनो हागोन र' आंबो थांसै आंहाबो थांनानै भाजा एवहैनांगौ नोंबो ओंखार दे ओंखाम जाखांनानै दे जागोन दे होमबा थाथ' थांसै आङो औ दे मा नायदों आंनि उदैखौलाय मा नायदों नोङो उदैखौ मा खालामनो नागिरदों हा माथो देरहांबायानो बेखौनोथ' आं सानै आं माने माथा गरम जागासिनोलै बनिला आंनिया मा जागोन दा मा जागोन साननैसोनि उनाव आफाजों नोङो होखारजासिगोन बुथारजासिगोन मिथिबाय बेनिखायनो दाय मावनायनि सिगां 100 बार साननांगौ आब' मिथिबाय नों जेनेबा मानो बेफोरबायदि गोरोन्थि मावना लानांगौ दिनै दा मा साननो नागिरदों लासिंसिंनो आंहासो सानै माथा गरम रे आब' नोंनि थाखाय सिरथालै बनिला खोनागोन आफाया खोनाबा एकदम बोरैबा जागोन खोथाया बेफोरबायदि थाबाय थाबालाय सानसे नङा सानसेबाबो खोनाखागोन आफाया दा नोङो आंनिबा हागौबा सोरखौबा बमब्रायना लानानै खारसनहैदोसो नाथाय खारसनहैबा मा जानो बै सेंग्रायाथ' मोनथिखागोन नोंनाथ' गथ'आ जोनोम जाबाय आयु मा खालामनो नागिरदों आब' नोङो आं सानदालै नोंनि बागै सानबाथाय माथा गरम जायो आं मा जामारगोन दा आङो 2 मास जाबायानो आरोथ' मास मोनथामसोनि उनाव आंनि उदैखौ फुरा सिनाय हाखागोन आंखौ प्रेगनेन्ट होननानै मा खालामगोन आङो बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो न'खौ नुबाय गोसोखाङो आङो न'खौ रावबो गैयाबाबो नाथाय बोरै थानो आं हारसिं बिनि थाखायसो आं थांदोंमोन गारनानै दा नै न'आव फैनाय लोगो लोगोनो थांखांनाय जाथायफोरखौसो गोसोखांनानै बोरैबा मोनजोब्बाय एसेबां गिदिर जाथाय जाना थांबाय आं बोरै बावनो हानो आइ आफा गासैबो थैजोब्बाय आइया थैबाय दे आफायाथ' थानांगौमोन ना इसोर नोंसोर आंखौ मानो एसेबां दुखु होगासिनो दा नै मिनिसोरांखौ लानानै एसे मोजाङै दङमोन आङो दा नाथाय आं जेबो मोजाङै गैला फैनोबो गैला आङो बेनि थाखायथ' न'आव फैबाय सोरबायाबा आंखौ बुथारबाबो जेबो नंला बुथारथों आंथ' थैबा मोजांसो मोनगोन दा आं न'आव मा होननानै थानो हारसिंनो सासेयाबोथ' फैयासैयानो उन्दै गैया आंखौ थगायबाय बेबो आंखौ सानदोंमोन मिनिसोराङा आंखौ बैसागुआव हाबा खालामगोन होननानै सानैबो ज'नो न'आव फैगोन सानदोंमोन न'खौ नायनो नाथाय नै दिनै आं हारसिं फैनांबाय रावबो गैया आरो सोरखौथ' मोनबाय थागोन आं रावखौबोथ' मोनबाय थाखाया मालाय बयहाबो गावबा गाव बिबारि आब'आबो हाबा जाबाय मोस्रोमाबो हाबा जाबाय दाथ' नै टिल्लुआबो हाबा खालामबावबाय आं सोरखौ मोनबाय थानो सोरखौ आइ आफाया जुदि थांना थानायमोनबा आंनो रावखौबो नाङामोन गावनि बिमा बिफा थाबाथाय रावबो गैयाबाबो जायो खमसे खम आइ नङाबा आफायाथ' सासे थांना थानायमोनबाबो आं मोजां मोनगौमोन एसे आं थानो हागौमोन थांनानै नाथाय दा आं बोरै थांना थानो जिन्दालासो आं दा जिन्दालास जाम्बिया माथो दख'नाखौनो मोजाङै गानाखै बियो दिनै बोरैबा बुद्रांद्रां जादों दख'ना गाननायानो ओइ दख'नाखौनो मानो बुद्रांद्रां गानदों नोङो हा सबाय खोनायाखै नामा इयो आइया ओइ सबाय बेंगि जाबाय नामा इयो मा बुंदों ओइ सबाय नोङो सानै दा नोङो नोंनि ब्रेनखौ मा गाज्रि खालामना लानो नागिरदों नामा हा खोनासं सबाय नों हाजारखि साना मानो हाजारखि गाबबाय थाया मानो नोंनि बयफ्रेन्डआथ' फैफिननाय नंलाना बियो थैबायानो माथो खालामबावनो बिनाबो खाफालानो गाज्रि बे गुमा खफ्रिनि आयुआबो बेखिनिल'खा खोमा नों दा हाजारखि साना मानो नों दा बेखौ अबाव मोनबावनो दे थैनाय मानसियाथ' फैफिनाना हाजार गाबख्रब गाबबाबो नोंलाय अबाव मोनफिनो नों दा बेखौ
बेनि थाखायनो नोङो आंनिबा बेखौ बावनो नाजादो। रानि मुखुर्जी, आं दा मा खालामबावनो देनाय? आं दा मा खालामनो? आंहा मा जाबावगोन? आया जाम्बि, नों मोनफिनगोन ना? बेलेग मोनगोन ना नोङो? बे बुहुमाव मा सेंग्राफोरनि आंखाल नांदों नामा? आरो नोंनि खाफालावबा सोर लिरनाय दङ? बाथ्रा बेल' नङालै रानि मुखुर्जी। आं मा होनना बुंबावनो रानि मुखुर्जी? आं जोबोद खैफोदाव गोलैना दङलै। मा खैफोदाव गोलैना दङ? मा जादों नोंहा? माबा नों रावनोबो खिन्थानाङा दे रानि मुखुर्जी। नों बे दाना बुंनाय कसम होनना बुंनाय। आयु दे बिता कसम आं रावनोबो खिन्थाया। आंना रावनोबो खिन्थायाखै, रावनोबो मिथिहोआखै। दा नोङो आंनि बेस्ट फ्रेन्ड ना, बेनि थाखायसो आं खिन्थानो नागिरदों नोंखौ फोथायनानै। माबा गोरोन्थि जाबायलै आंनिया रानि मुखुर्जी। आं बेफोरबायदि खालामनाङामोन। मा गोरोन्थि जादों खिन्थायाखै मानो? माबा आं प्रेगनेन्ट। आयु बैथालिया, मा होनदों नोङो बेफोरखौ सबाय? हा फाग्लि नामा नोङो? आयु नोङो बेफोरबायदि गोरोन्थि मावना लादों? हे भगबान, दाथ' नोंनिया बयफ्रेन्डआबो थैबाय, नों मा खालामनो सानदों? आयु हाबाब गैलालै नोंसा आयंआथ' आयौ मानसिबा नोंखौथ' दानस'खागोनलै बेखौ। बेनि थाखायथ' रावनोबो खिन्थानाङा दे। नों साइमोननोबो खिन्थानाङा, रावनोबो खिन्थानाङा, नङाबा आंखौ बुथारगोन आफाया। थेवब्लाबोथ' सानसे नङा सानसेबाबो मिथिगोन ना। नों दा मा खालामनो सानदों? हा बेखौनोथ' साननानै माथा गरम आङो रानि मुखुर्जी। आं दा मा खालामनांगौ बुंनाय? आयौ आं बेफोरनि बागै जेबो मिथियाहाय। नोंलाय खै मासनि प्रेगनेन्ट? माबा मास मोननैनि बारबाय। आयौ हाबाब मास मोननैनि बारलायलांबाय? नों मा जाम्बि नामा? हा हाबानि सिगां बेफोरखौ मा? आयौ दा गोरोन्थियाथ' जाया नङा जाफ्लांबाय। दा आं मा खालामनो देनाय? आंबोलाय आरो मा बुंबावनो, हाबा जादो नोङो हाबा। दा हाबाखौबो बोरै जाब्रबनो, आरो सोरखौलाय आं दा मोनबावनो दे। आरो हाजारबाबो हाबानि उनाव बेफोरखौ मिथिबा आंखौथ' होखारहरगोनसो खोमा। मिथिला दे आरो थौ न'आवथ' उनाव रायज्लायगोन मोजाङै। आयु हाबाब मुगै-सुगैनो सबाय दालिखौ मुगैनायसो मोनसिबाय आं। बै थालिसो माथो सिरि बेफोरबायदि होनना सानाखैमोन आं। थै दानिबा नोङो सबाय थै मा खालामनो नागिरदों नोङो? नोंनि बे मास मोननैनि उदैनि गथ'खौ लानानै नों अबाव थांगोन दा? मास मोननैनि बारलायलांबायसो। बै थालिया साला गुन्जिया मानो बेफोरबायदि गोरोन्थि मावना लानांगौ हाबानि सिगां? खोब मोजां बायसो दिन्थिसैमोन माथो। मानसिफोराथ' बा बिराद मोजां मोनखायोमोन दख'ना गानना थानायखाय। जोंफोरखौसो बा कुर्ता ग्राउन फ्रक गानना थानायखाय बेसेबा गाज्रि सानो मानसिफोरा। दा नुबायना सानफ्रोमबो दख'ना गानना थानाय मानसियानो प्रेगनेन्ट जाबाय। खोब सुति साबित्रि सानदोंमोन ना मानसिफोरा? गाननाय जोमनायजों जेबो खोथा गैयाहाय। जाय मानसिनि गोसोआ गेसावना दख'ना गानबाबो गेसाव जागोन, बा लंपेन्ट कुर्ता गानबाबो गेसाव जाखागोन। माने गाननाय जोमनायजों जेबो लोब्बा गैया। आंनियालाय हौवाया दाबो थांनो रोंला नामायहाय? माला थांगोन? एसेबां दिनथ' सुथि लाना फैदों नालाय, हप्ताजोंनो रायज्लायनो चान्स मोनाखै आङो। दाखालि बावै रायज्लायबाय, एकदम जेन-थेन नुथारसिगौमोन। बेसेबा फैनो लुबैदोंनो बेसाराया, आंजों उन्दुनो लुबैदोंनो। दा आंना हौवायानो माला थांगोन? रागासो जोंलायलांबायहाय आं। बाल दाबो थांनो रोंला फाफि हौवाया। आइ मिस इउ गब्बा, नोंखौ गोसोखांबाय दङ आङो। मालादि नोंखौ मोनगोन अननो, मालादि नोंजों उन्दुनो मोनगोन गुदुं गुदुंनो। गोजां बोथोरखाय बांसिन नोंखौ गोसोखांदों आं। ओइ बिमा। मायो मा जाखो? मा गैयामोन लायो? थाव संख्रि दंजोबोमोन ना? माने आङो सकआव थांना फैनि र'। मा जागोन दिनै, ना जागोन ना बेदर जागोन? नोंनि गोसो मा लाबोयो लाबोबानो जाबाय। ओमफ्राय मोनसे बाथ्रा बिफा, नोङो खैदिनसो सुथि लाना फैदोंमोन लायो? मा थांजानो लुबैबाय नामा आंखौलाय? बेफोरबायदि नङाहाय बिफा, थांजानो लुबैयाखै, थाजानोसो लुबैदों। माने नों थाबासो गोसोखौ स्रां मोजां मोनो आङो।
माने थांजानो लुबैयाखै आङो बेनि थाखायनोथ' सोंदों आरोहाय नोंथ' आंनिबा बारा दिन गैखाला खोनानो बिफा नों थांबाथाय स्रि हारसिं जायो आङो मिथिगौ ना बेनोथ' गलापि आंबोथ' नोंजों थाफाबाय थानो लुबैयो नाथाय दा थाङाबाबो जायाना बारा दिन गैला सानथाम सानब्रैफोरल'सै सानथाम सानब्रै बारा दिन गैला लुबैनानै सानथाम सानब्रैल'सै होनबा नोंजों आं सानथाम सानब्रैल'सो थानो मोनसिगोन आरो नोंथ' मागोआवबो फैखाला खोमा आरोथ' बैसागोआवबो फैखाला खोमा न' फैगोन मागोआव फैयाबाबो बैसागुआव फैथारगोन आं मागोआवबो फैगोन आरोना फैनांगौ फै दे बिफा मागोआथ' बारा दिन गैखाला माथो मास मोनसेबो गैबावला नों सुटि मोनगोन आरो जेनेबा फार्स्टआव मोनाबाबो उनाव मोनगोन ना लास्टफोराव जायो बिदिबाबो जायो दे होमबा नोङो सगाव थांसैबालाय माबा लाबो बोरमा बेदर लाबो जागोन दे बानलुबो नांगौ ना माने बानलु गोरानबो नांगौ ना लाबोबाबो जागोन दे जेखि जाया औ दे सयफ'आ साला थांनोबो रोंला आं सानदोंमोन गाबोन नङाबा समफोरनो थांसिगोन होननानै आरो सानथाम सानब्रै थाबावगोननो सानथाम सानब्रै होनना बुंदोंसो खिन्थु सानथाम सानब्रै नङा खमसे खम सप्तासेसो थाबावगोन बियो जोंनि साननायफोरखौसो भंग खालामना होबाय फाथि हौवाया आरो बाहेरावबो थांनो नागिरा न'आवनो थाबाय थायो आंजोंनो दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव सगाव थांबाय